खाबानो हामस जमादै हामया खरो अजरानि बागै जों ताकलाय बिसुओ बुस्कामनि 19 तारिख जानुवारि 2025 10 तारिखआव जोंरो बाइदल बारिओ जों देबल मा बसं दंनि कायसा मालाय लेमानि पान्डा जों खैना आ मालाय लेमाओ आबनि उद्देश्य हमकाय जों दफा कत अबसंग कत खायबानो जों वाइसाबानो जों लिराल बिसिङाव सिरनायावबो गुरै साइमालेमावबो गुरै जों गुरुं दफार खदार मिलिलायो बुथुमलायो जोंनि बिसिङाव जोंनि बसंनि बिसिङाव दाबो गभर्नर बुंखा आगे चिफ मिनिस्टार जाखा मिनिस्टारबो दङ दाबो दङ आगे बुंनो थांखा अफिसारबो गाहाम गाहाम कत पजिशनाव अफिसार खायजाखा खायबो दङ ओंखाय फियाबा जों जोंनि बिसिङाव सिरनायाव गुरै साइमालेमा गुरै आव बागै जों कग्रक चाबजागिया kaham hanya su kaham sini ada beberapa community kaham nan bagi jatuh nahari tu jatuh orang mukul kai hari tu siapa sih kaham nan bagi jatuh musuh jatuh khatung lagi siapa sih kaham nan bagi sab lagi kok bak sangai kok khan sangai sih aku lagi kai sih bihla kaham lagi tahu sini sobat tu tahu sini serai tu sini next generation tu baru kaham lama ham nan bagi kaham lawa him nani kaham lo sai mana ni kaham tadi kaham kai sih nan bagi tu khatung lagi awam bagi no जों दाबो दीर्घदिन जों खायजाग्रिया थिनो दङ फियाबा दाबो जों बुस्काङाव कासे मासुलायखा जत दाबो बसंनि सिकुरुं साइमानाय रक सुइनाय रक बरक बरनि बुखानि कमनो सालायनानै कक सालायनानै जाबलायनानै दफानो नायथरिनानै बागै अब पलिटिकल संस्था बया राजनीति बया और धर्म बया धर्मनि उर्देव राजनीति उर्देव ता होमबा धर्म जानजा खलायनाय राजनीति जान खायनाय राजनीति खनायाबो काहंबाय फ्राय दङ दफान बाय का सामतां दङ बरक फ्राय दङ बोनो सामोसु बोनो जों बरं फ्राय अनार खाय बोनो रेसपेक्ट दिबो फेवास म दफार जों सिनाय रक साइमानाय रक जों कक चावलाय खाय बाक साखै थांसाल खाय आबतां नाय थांलाय तां बोसोङो आव मोजां नायनाय जों वासुलायनो आवासनि पांदन जों थां दङ बोसकाम सालबो जों आबो टाइम नाय थांना लगाय जों जतन सहयोगिता सानो जोंनि बसंनि बररनि जत शुभकामना